गिबियाव बयखौबो बिएन बर' निउस चेनेलाव बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। सालबारि कमलाबारि गामिनि बाबा दैमारि गोमानायखौ मोनफिनबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि कमलाबारि गामिनि 4 बोसोर बैसोनि बाबा दैमारिया थांनाय मार्च दाननि 21 खालारनिफ्रायनो गोमानानै थादोंमोन। गोमानानै थानाय बाबा दैमारिखौ थांनाय मैया मोनफिनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। सनितपुर जिल्लानि थेलामारा खोन्दो जौगाखां मावख'आव एन्टि कारापसन टीमनि हान्जाया हरखाबै सिग्रोमना लाट मण्डलखौ हमनो हायो। 15,000 रां घुस लानायनि दायाव लाट मण्डल पराग बराखौ चिफ मिनिस्टारनि एन्टि कारापसन टीमनि हान्जाया हमनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। 4थि एशियान कक' चेम्पियनशिप 2023 आव भारतनि हान्जाया देरहानो हायो। भारतनि जानानै गेलेनाय तामुलपुरनि थागिबि रन्जना सरनियानो बिटिआर सरकारा 10 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावबाय। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर'नि थै मुंनि सावथुनखौ सोलिफु बोसोरनि सेप्तेम्बर दानावनो नोंथांमोना नुनो मोनगोन। सपन कुमार ब्रह्मनि बिथोन होनाय आरो रोंसार मोसाहारि बिथांनि दैदेननायाव मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शनाव दिहुनजानो गोनां बर'नि थै मुंनि सावथुन सेबखांनायखौ थांनाय मैया थामहिनबा 24 मार्चआव कुसुगावनि महामाया मन्दिराव फुजा होनायनि गेजेरजों जागायजेनबाय। बे बर'नि थै मुंनि सावथुनाव फाव खालामगोन बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फावखुंग्रिफोर फारियै सोरां, फुजा, रिंकि, थाख्लाय, अम प्रकाश बिथांमोनजों लोगोसे संगिना, मासुम, राजश्री आरो फांफुलि मोनखौबो फाव खालामगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे सावथुनखौ थारैनो रायजो राजाफोरखौ अनसायगोन होनना मिजिंथिदों बिथोनगिरि दिहुनगिरि बिथांमोनजों लोगोसे फावगिरि बिथांमोना। बलिउडनि मुंदांखा देंखोगिरि सोनु निगमनि मुम्बाइआव थानाय न'निफ्राय सिखावआ गासै 72 लाख रां खावदों। खौराङाव गोसारनाय बादिब्ला 19निफ्राय 20 मार्चनि हर गेजेराव सिखाव जाथायखौ सीसीटीवी केमेरानि गेजेरजों मिथिनो मोन्दों। देंखोगिरि सोनु निगमआ बे जाथायनि सायाव पुलिस थानायाव गसर थिसनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो।